गाइखेर सेरदों मालाय बुरजा ओंखारथारदों नामा गाइखेरा 50 केजि जाजोब बुंलै 50 केजि 1 लिटार ओंखारो ना 2 लिटार ओंखारो 1 लिटार लांफैनांगौ र' नोंसानाव साहा लोंनो थाखाय एसे लांफैनांगौ ओइ आबैया थाम्फै हैनानै होगासिनो हाय फ्रेंड्स वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल दिनै आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनै दा दैज्लां बोथोर ना माइ गायनाय फुनायनि दिन बेखायनो आं दिनै खोथिया फुनो थांनो नागिरदों दा गायनाय फुनायनि दिनाव गासिबो खोथिया फुयो माइ गायो नङा होमबा बेखायनो आंबो दा खोथिया फुनो थांनोसै दिनै आं आबै माहानाव खोथिया फुनो नागिरदों आनै मोना थांबायनो गायनोसो बुंफ्लांदों खोथिया फुनो थांबायनो सालायानो जालायलाङा आंना बुंनाया उल्टा उल्टि बुंफ्लांबाय थायो ओइ बेयो खिजुर दंफां बेखौ जों उन्दैयाव जाबाय थायोमोन दा देरनानै जों खिजुर जानो बाग्रा जाबाय सिगां उन्दैयाव थिग खननानै जाखायोमोन हाथायानो मामुर जाजोबखायोमोन आंना खिजुर जायै जायै आरो गस्लाफोराव एरथेबना लालाबायनानै सेकनांजोबोमोन बियो आदै माहानि मैगं बागान फल गायदों ओइ नानिया खोथिया फुनो थांसिगोन खोमा गायदोंना फुदों नानियालाय गायदों सोरहानाव नैबे दालांजों दैमाखौ बारलांसै आङो बे दैखौ बारबासो दुब्लिखौ मोनगोन दालाङाबो जरायलायनायसो गाखोनो हागोन हायाबा आङो गाखोनो मोजां माथो मानो हरबाय थादों नानियालाय मानो हरबाय थादों ए फै फुनोबा आंबो गाइखेर सेरदों आनैया नानै जों आगैजों खोथिया फुगासिनो आंबो बायनो फुगोन दा नायबोखाय नै बिनि सेरावनो फख्रि दंनिया आरो हालेवगासिनो खोथिया फुगासिनो सोरबा आरो माइ गायगासिनो दा गायनाय फुनायनि दिन ना बयबो गायखागोन नायबाय दा सोमखोर समायना दुब्लि बारि मोजां नुखायो जुम खालामदों आङो ओइ नै सानैजों नांलायगासिनो आनैजों आगैजों खोथियाखौनो सिथा सिथा फुलायलायदों सानैजों मोदोमोनदां एसे सिथा लायगासिनो सानैजों नै नांलायगासिनो मा जागोनथाय सिथा लायनो खायदोंजे फैनाया नोङो जोंथिंजाय खोथिया फुनाया सानैजों नांलायगासिनो बिसोरो ओइनै हालेवगासिनो आरो आमाया मिथिबो हालेवदों ट्रेक्टरजों खिफिलायगासिनो हनै आनैया टिक्लिखौनो हाब्रु बुद्रुजोब्बाय जोंनिया खोथिया फुनानै वाटारमेलन ini aneh soalnya amannya jauh watermelon tarik kermus ya gozajeng sajeng lonceng gaइखेर साहा जोंनि गामिनिया हिनजावफोरासो खोथिया फुयो हौवाफ्रा खोथिया फुवा रावबो बेलेग गामिना हौवाफ्रा खोथिया फुयो खोमा ओइ नानि मोना साहा लोंसिगोन मालाय साहा लोंखांबाय साहा लोंनानै खोथिया फुनोसै आनैया थांग्रोबाय
ओइ दे माबार सिनो मा खालामबाय थायो सेरेब लोंनो हाना माहोना हर बेफोरनो सेरेबसो माइ गायनानै सा लोंनो नागिरदों बिसोरो जाबुन थांसै इनि बड़ा लागासिनो सासेया जुंगा लानो मोगां गिदिर जाबाय दे सिनो हर माबार खोथिया खाबाय नानिया रोदाखौ ओरै साफा खालामनांगौ होमबानियानो गायनायाव मोजां एरलाङो खोथियाखौ ओमफ्राय ओरै गारहरनांगौ दाजा बुंखायो ओइ दा सासेया खोथिया जाबगासिनो फैदो थांसै थौहाय थौ जोब्बाय थौ जोंना गावबा गाव थांनो लाहार फाहार खालामबाय दालांबाय खोथिया फुना फैनानै नै दालां गाखोबाय आंहा उन्दैयाव आं बिदि दालां गाखोआखै दुगैयोमोन गोसोखांदों आं दा उन्दैयाव दालां गाखोनायखौ बियो जोंनि नावकाटा एरियानि सिख्लाय दैमानिफ्राय फैनाय दैमा नायलांदो बिथांमोन हेलौ फ्रेन्ड्स माइ गायनो फैफिनलायबाय बेलासिनि समाव दा जि सान्दुं गोसा जादों उन्दुनानै दासो सिखारना फैदों आङो आनैया फन हरनायावसो मिथिबाय आं बावलायलायदों उन्दुनानै ओइ नानि मोना खोथिया फुगासिनो नै सासेया दख'ना लाबोखाबाय आं दुगैनो दिनैनो बे दैयाव दुगैगोन आं दख'ना लाबोखाबाय ओइ माखासेया गायगासिनो बावलायलायदों खोथिया फुनायखौनो उन्दुनानै दा फुनो थांसै आङो खोथिया रोगानोसै जों गासिबो मैया आनैया रोगागासिनो आमाया आलि दानगासिनो आनैया बे गासिबो आबैमानि खोथिया गाबोन आबैमा माइखौ गायगोन दिनै फुना लाबाय गाबोन बेलासियाव गायगोन आरो सानजौफु फुङाव फुगोन खोथिया माइ गायखांना थांसिगोन नालाय बिसोरो जोंबो थांनोसै साबोन लाबोखाबाय दख'ना लाबोखाबाय साफानो दुगैलांसै बे दैयाव